दुलाराय आसाम कन्ट्राक्चुएल कर्मचारिफोरनि खामानि जिरायनाय आरो जखन्थाय खुद्रिसारनाय हाबाफारिया 10 सानाव आगान होबाय। सोरखारनिफ्राय दासिमहालागै जेबो अनसायनाय गैया। सोरखारा दाबिफोरखौ सुफुंनो गरन्थ'आव फैयाब्ला बेनिख्रुइ गोख्रों सोमावसारगोन। सोरखारा कर्मचारिफोरनि नखर फोलेरनि खोथाखौ सानना नायोबा मोजां जागौ। ग्राम रोजगार सहायक आरो ग्राम पन्चायत कर्डिनेटरफोरखौ 60 बोसोरसिम साख्रियाव थि खालामनाय, गुबुन कर्मचारिफोरा मोननाय खाबुफोरखौ होनाय, रुल अफ पे बाहायनाय, लांदां जानाय मासियाव बिरोंमा गोनांखौ थिसननाय बायदि दाबिफोरखौ लाना थांनाय 1 फेब्रुवारिनिफ्राय 7 फेब्रुवारिसिम जखन्थाय खुद्रिसारनाय हाबाफारिखौ लादोंमोन। नाथाय दिनैसिम 10 सान बारलांबाय, अब्लाबो सोरखारा बिथांमोनजों सावरायना गरन्थ'आव फैनो जेबो थिरांथा लानो आवगायबोयैयाव दुखु फोरमायदों आरो बेबायदिनो थासारिखौ लाखिबाय थायोब्ला खुद्रिसारनाय हाबाफारिया गणतान्त्रिकै जोबनो गैयै समसिम फोलावनो हागौ होनना जखन्थायाव बाहागो लानाय कर्मचारिफ्रा गोख्रों रावजों फोरमायदों। मख'जायोदि बे खुद्रिसारनाय हाबाफारिनि थाखाय जौगाखां खोन्दोनि रायजोआरि जौगाथाय खामानिफ्रा गासै बन्द जाजोबनायखौ नुनो मोननाय जादों। सोरखारा बिथांमोननि खुद्रिसारनाय दाबिफोरनि फारसे बेसे अनसायो बेयो जागोन नायनो गोनां नोजोर। अदालगुरि बेळगावनिफ्राय प्रफुल्ल कुमार बर'नि सुंद' फोरमायथि NBN निउज। खुदिया गाबाब्ला जेरै बिमायाबो गाइखेर द'आ, बेबायदिनो आसामावबो सोमावसाराब्ला गावनि मोन्थायखौ रावबो मोनफेराखै आरो बेबायदिनो हयथ' नैबे आं दायो दङ खैराबारि नैबे जौगाखां खोन्दोनि नैबे लांगोनायाव आरो बेहायनो दिनै बेहाय जायफोरा माने खामानि मावगासिनोमोन कम्पिउटार एसिस्टेन्ट, एक्रेडिटेड इन्जिनियार आरो GRS गासैबो बेहाय ज' नांनानै बिथांमोना जिहेतु थांनाय 1 फेब्रुवारिनिफ्राय 7 सान बिथांमोना माने बेहाय स्ट्राइक खालामदोंमोन आरो दिनै बेयो थाङै जोबनो गैयै समसिम बिथांमोना बे हाबाफारिखौ बारायदों आरो नैबे समाव आं थोंजोङै मिथिनो नाजागोन दा बिथांमोननि जि दाबि, बे दाबि दावाखौ आसाम सरकारा माबायदि थासारियाव दङ एबा माबायदि आजावदों बे समाव थोंजोङै मिथिनो नाजागोन। আচ্ছা হয় দাদা আপোনালোকে যে ইয়াত আজি বিগত 7 দিনেই আছিলে কিন্তু 18 তাৰিখলৈ অনিৰ্দিষ্টকালীন আপোনালোকে যি মানে ষ্ট্ৰাইক ধৰ্ণা কাৰ্যসূচী মানে কিয় যিহেতু আজি আমাৰ এই পঞ্চায়ত আৰু গ্ৰামোন্নয়ন বিভাগৰ ঠিকাভিত্তিক কৰ্মচাৰীসকলে আজি 10-12 বছৰ ধৰি ঠিকাভিত্তিকভাৱে কৰ্মৰত হৈ আছে, কিন্তু তেওঁলোকে যিসকল যাৱতীয় কাৰ্যসূচী অৰ্থাৎ তেওঁলোকে পাবলগীয়া যিখিনি আমাৰ বকেয়া তেওঁলোকে এইখিনি আমাক পৰিৱেশিতভাৱে দিয়া নাই এতিয়ালৈকে। আৰু তেওঁলোকে বহুবাৰ আমাক আশা দিছিলে, কিন্তু সেই আশাৰ পৰিৱৰ্তে আমি আজিলৈকে এনেকৈ যিহেতু ভুগি আছোঁ, যিহেতু যিমানখিনি আমি পাবলগীয়া সিমানখিনি এতিয়ালৈকে দিয়া নাই। সেইবাবে আমাৰ ঘৰৰ পৰিয়াল চলোৱা বা আমাৰ গোটেইখিনি আমি কাৰ্যকৰী কৰাত আমাৰ বহুত অসুবিধাৰ সন্মুখীন হ'বলগীয়া হৈছে। আৰু যিহেতু আমাৰ এইটো 1 তাৰিখৰ পৰা 7 তাৰিখলৈকে আছিলে, কিন্তু যিহেতু চৰকাৰে 7 তাৰিখলৈকে কোনো আমাক আলোচনা ভিত্তিক আহিবৰ কাৰণে তেওঁলোক সক্ষম হোৱা নাছিলে, সেইবাবে আমাৰ আকৌ এক্সটেণ্ড কৰা গ'ল। এতিয়া আমাৰ 18 তাৰিখলৈকে দিয়া গৈছে। সেইটো হ'লেও আজি 3টা বজাত মাননীয় যদি আপোনালোকৰ যি দাবী, সেই দাবীসমূহ যদি অসম চৰকাৰে মানে নকৰে তেতিয়াহ'লে আপোনালোকৰ যি আন্দোলন সেইটো অনিৰ্দিষ্টকাললৈ চলিব। হয়, যদি চৰকাৰে আমাৰ দাবীসমূহ পালন নকৰে, আমাৰ এই আন্দোলন মানে অনিৰ্দিষ্টকাললৈ চলি থাকিব। सोमावसारनाय बियो जोबनो गैयै समसिम थागोन होननानै फोरमायदों। दा मानोना आसाम सरकारा बे बिथांमोननि जि दाबि, दा हमनानै ला बिथां मोनद' दाबिफोरखौ लानानै बिथांमोना जिहेतु माने सोमावसारदों माने बिथांमोननि जि मोन्थाय मोननांगौ बेखौ बिथांमोना मोननो थाखाय खावलायदोंमोन। नाथाय दिनैसिम आसाम सरकार बिथांमोनखौ रायज्लायनोबो लेंहराखै होननानै बिथांमोना फोरमायदों। बियो दुखुनांथावना। दा नैबे समाव आं गासै थासारिखौ जोंनि केमेरामेन बिथांखौ दिन्थिनो लुगैदों। बेल' नङा जे उदालगुरि जिल्लानि जाखिनि मोनद' जौगाखां दं बा आसामाव जेसेबांखिनि जौगाखां दङ बेहाय जायफ्रा माने कन्ट्रेक्चुएल खामानि मावनाय दङ, दा बिथांमोना हयथ' बिथांमोननि मोन्थायखौ मोननांगौखौ माने बिथांमोना सोमावसारगासिनो।